दैज्लां बोथोरनि समाव हाग्रानि जिब जुनारफ्रा सुबुं थानाय ओनसोलफोराव दावबायो। बे दैज्लां बोथोरनि समावनो गुवाहाटीयाव 20 फुटनि मासे गिदिर अजगर जिबौ मोन्दों। 20 फुट गोलाव आरो 45 केजि गिदिर गोलाव मासे अजगर जिबौखौ गुवाहाटीयाव मोन्दों। थांनाय 18 जुलाइनि बेलासियाव गुवाहाटीनि बन्दा साफायदांनि साखाथियाव गिथाव माथाव मासे अजगर जिबौखौ रैखा खालामनो हादों। नारेंगिनि आमसां वाइल्डलाइफ सेंक्सुरिनि साखाथि बन्दा साफायदांनिफ्राय 20 फुट गोलाव आरो 45 केजि गिदिर गोलाव अजगर जिबौखौ मोन्दों। हाग्रा बिफान आरो रायजो राजाफोरनि मददजों बे जिबौखौ रैखाथि होनायाव जाफुंसार जादों। हाग्रा बिफाना रैखाथि होनानै अजगर जिबौखौ आमसां वाइल्डलाइफ सेंक्सुरियाव रैखाथियै फिन हगार हरफिनो। मरी जाओ बेसी राइट लागले गलो